ঠাই ইফালে আমালোকে ঘৰৰ পৰা অলপ শব্দ শুনি আছোঁ, ওচৰতে মোৰ ঘৰটো শব্দ শুনি আছোঁ। তাৰপিছত অলপ পিছত একেবাৰে আৱাজ শুনিছোঁ আমালোকে। তথাপি কি বুলি আহি একেবাৰে দৰজাখন ভাঙি পেলালে। চাউল ভিতৰৰ পৰা ওলাই এটা বাক্সত ৰাখিছিলোঁ। চাউলটো স্কুলৰ চাউল, এইটো বাহিৰত ওলাই চব ফেলাই দিছে হাতী। তাৰপৰা গাঁৱৰ মানুহবিলাক চব আহি চিঞৰি কৰি খেদাই দিছে হাতীত। হাতী খেদাই দিছে। অংগনবাদীৰ কাম কৰা। আজি চাউল কাণ স্কুলত যে নাই, কি দিব আজি ষ্টুডেণ্টত কি দিব? আছে এই যে ঘৰতে অলপ চাউল ঘৰতে ৰাখিছোঁ। চৰকাৰৰ কি ক'ব যে আজি যে হাতী আহি থাকে, প্ৰটেকশ্যন লাগে না নালাগে আপোনালোকে? প্ৰটেকশ্যন লাগে না নালাগে আপোনালোকে? লাগে। কি জনাব চৰকাৰৰ, কি জনাব? प्रटेक्सन लगे ठीक है इंग्लिश नेपाली खुटिनी एलपी स्कुलाव दिनै हरनि 8टायाव मजे हाबनानै लन्ड बन्द खालामबाय, दर थर सिफायजोब्बाय, माइरङा सेरे बेरे खालामनानै लांजोब्बाय, जाजोब्बाय। दा सरकारा प्रटेक्सन होनांगौ। जों बेसेबां सह्य खालामनो, खेबथाम जाबाय। सरकारा थाबनो बेबस्था खालामना होनांगौ जोंनो। मा खावलायदेरबावगोन बे समावहाय नोंथांमोननि नैबे स्कुलाव जे नांगौ बायदि फेसिलिटि गैया? नांगौ बायदि फेसिलिटिबो गैया, जेबो गैया। दाबो गभर्नमेन्टआ मोजां सुबिदा होआखै। सुबिदा नांगौ। नैबेयाव फरायसाफ्रा माबायदि जिरायनो थाखाय माबायदि खाबु दं? जिरायनो थाखाय जेबो बेलेन्स गैया, भाङा फुटा ओरैनो। आरो मैदेरा थानायखौबो सिफायना थांजोब्बाय। सरकारा मोजां बेबस्था खालामना होदो अननानै। मैदेर फैफेरामोन, 8टायाव फैनानै जाना थांबाय, न' सिफायनानै। बेनि खोथायाव सरकारखौ मा खावलायगोन? बेनि खोथायाव सरकारखौ मा खावलायगोन नोंथांमोननि स्कुलाव? सरकारखौ माने प्रटेक्सन होनायनि थाखाय खावलायनो नाङो। सरकारा प्रटेक्सन होयोब्ला मोजां जायो जोंहा। बे गिबि खेब फैदोंना नोंथांमोननि बे स्कुलावहाय फैबाय थाखायो मैदेरा? खेबथाम जाबाय। खेबथाम जाबाय। थेवबो नस्थ' खालामामोन। दिनैहाय न'नि माबाखौ ओंखाम संग्राखौ सिफायनानै जालांबाय। दा नोंसिनाव माइरङा दंबावोना गैला? माइरङा बस्थासे जालांबाय, दं बस्थानैसो दंबावो। बस्थानैसो दंबावो। दा गथ'फोरनो जाहोनो थाखाय बे सानबेसे थांबावगोन? थाङो। थांगोन, गोबाव थांगोन। नोंथांमोननि नैबे स्कुला दे प्रटेक्सन बाउन्डार बा नोंथांमोननि स्कुला नांगौ बायदि फेसिलिटि मोनाखै, बेनि खेथ्रआव सरकारखौ माबाफोर खावलायदेरफागोन नामा? खावलायनांगोनथ', जोंनो जेबो होआखै बिसोरो। सरकारा जेबो होआखै। नोंथांमोननि स्कुला मा मायथाइयाव प्रभिन्सियेलाइज जायामोन? 13आव जादों। नोंथांमोननि नैबे फरायसाफ्रा जिरायनो थाखाय बा माबायदि खाबु मोनदों दा बे समाव? सोलिदों खुनुरुखुम।